थांफिनाखै फैबायमोनथ' थांबाय फैफिनबाय लाइभआनो बन्द' जाखांलायो नै आब' सल'खौ एफा गोसा दामना दे माबा फैयोनो कपिराइट फैयोनो माबा ए जोंनि माबा दे दहाय फेसबुकआव होनाया नों नायदो कमेन्टआनो फैया माबा फैया माने माबा मा होनो नों नुजाफैयाखै आरो हा जानो आखायानो देन्जारसोबा आरो आखाया देन्जार माने मानसियानो जाबाय गोदान जाफिनबाय आरो रोङाबा सोलोङालै आङो जानला मोनलानो होलाबायगोन जोबखादोंहाय सारा गस्ला खुदों खामानि मावनाया मैला नांगोन ना फेसबुकआवबो बिराद लाइभ होयोथ' मानसिफ्रा फेसबुकखौ बोरै होयो रोंबावानो आं रोङो आरो फेसबुकनियाबो माबा खालामलायबावनांगौसो बेजों गेलेदे बिलाय नोङा कमेन्टआबो फैया माबा जाबाय थायो बन्द' जाबाय थायो आरो ओमफ्राय बेखौ दाख्लै बाजै बिदाङालायनो बिदाङा फोरोंदोंमोन ओमफ्राय नों नुदों कमेन्टखौ बै दैथुनहरनायखौ आं नुवाखैना सोर दैथुननायनिफ्राय दैथुननायलाय इउटुबनि लोगोफोर सोबानोहाय गथ'खौ होननायखायसै मा होनदों नों माबा मोनसे होनबावनाय बायदि खोनादों स्कुलावसो दं नै लोगोफोर आबहावा साननि बिफां लाइफां गायदोंमोन गायखांबाय आरो बेयाव ओमफ्राय दसे आराम जिरायबाय थान्दानो जा ओंखाम उखैदोंहाय ओंखाम जायैबायदिनो माबा फैदो होननानै लेंहराबा फैदो सोरखौ फैदो होनना लेंहरगोन दे नों सोरखौ फैदो होनना लेंहरगोन आंनि लोगोफोरखौ नायाबानो बबाव फैदो होननांगौ जाखो हेलौ फन हरनानै दे नायदो दलिमा बिमा बिसोरखौ नायनो थिनगासिनो आंनि लोगोफोरखौ दाउबो नायाखै ओमफ्राय बिसोरो सानस्रिना सिन्था जादों गाबोन खोथिया फुनांसिगोनखाय सिन्था जादोंहाय गाबोन फुयोनो खोथिया गाबोननिफ्राय माइ गायसिगोन लोगोफोर जोंहा गाबोननिफ्राय आयै इसोर गोसोम जासिगोनहाय ने गाबोननिफ्राय गोसोम जासिगोन सोर नायदों लोगोफोर कमेन्ट खालामदो दे जोंहा अननानै मायाव होदों नों इउटुबाव होदों हमदों गावनो माला दानखो दालि ओंख्रि रुना गारबोदों समबार हैनांगौ समबार आरो मावनो हर दहननानै चार्ज होदों जोंनि बिफां गायनायनि माबा नालाय ओंखाम जाखांबाय आबौआ हिनजावफोरनि मडेल आरो बियो ने बिजुलि हिनजावफोरनि मडेल ओरैया बेखौ गं गैयाबा बोरै नों नायदो
नायदों दे आब' दे खाथिसिन खाथिबाबो जोंनो नायलायगासिनो रावबो मालाया नायाखै नै गासिबो लोगोफ्रासो नायदों दुलामिया नायदोंना नायाखै नायाखै फै मानो नायब्रा मैथा बांगाल खादों सोर सारा ए ओंखाम संग्राफ्रा मैथा बांगाल खानायखौ नायनोसै र' मैथा एरिबो फैयो नै ओइ मैथाया आंबो खाला एसे मैथाखौ खाला एसे मैथाखौ बुरजा खा औ नै जों गामिनि फोथारा लोगोफोर सोर नायदों कमेन्टबो खालामा आयु लेवारसो बाखाना माखासे माया जों दाबथ' मोसानो हायो जों आङो माबा मा होनो गामियाव खाना जानो मिथिं लिंबा आरो बाराबा खाना जाहोनो होननानै लिंनो होनसै बुफ्लानोसैब्रा बारा गोसा गोसा बुना दे एसे लासै लासै बुंसै होमबाना आंहाबो फाइरेल जागोन ना नोंसोर खेबलाबायनो हागारदोब्रा नै जों गामिना होननानै मा होनदों खेबदोब्रा खेबदो बयबो खेबनो रोङाबा आं फोरोंगोन ना मानि थाखाय बुजादों होनबा बिदिनो होनलाबायदो मोजांखौथ' होनखानाय नङा गायदांजों होनदो थैखागोन थैखायो आदा फथि होनांगौबा फिरफिलिया गाबगोनहाय मा जागोन सयथि मा नांनानै होनलाबायो माबोरै जागोन आं हारसिं हाखु दाङा होननायखौ ए नाबालिया बिमाजोंबा दांगोन आरो हारसिंबा दांनानै गायला आरो हाखौनो बाखायो खोमा मानसिया गेलेया दुनियानि हा बाला दाफबजोबो दा स्कुलनिफ्राय थांबानो लेखाया दोनसिगोन दलद दलद बोसोन बायदि फैसिगोन आङो बारा गेलेनो चान्स होआना जोंनिखौथ' थांनोनो होआ ओंखारनोनो होआ दासान्दि जै थांबाय दसे थाबाय उन्दुहोबाय माथो गथ'फोरखौ रावखौबो लामायाव ओंखारनानै गेलेनाय नुवा उन्दुहोबाय ओमफ्राय आरो उन्दुखांबाथाय सिखारबाथाय बिसोर मेथाइ जानो बिसिगोन जाहैसिगोन फैसिगोन फैनानै दसे गेलेबा गेलेबाय गेलेयाबाथाय आरो दसे एखमबा लेखा नायहोबाय लेखा फरायहोबाय ओमफ्राय टिउसनाव मोनाबाथाय थांबाय ग्रोबनो फैयो फैबाय थायो ओमफ्राय सोरबा सानै नायगासिनो कमेन्टखौनो खालामा ओमफ्राय सोर बेलाय नोङा नोंनिया जाखायाखै माबा खालामनानै दोननायफ्रा जाबाय खोमा ओंहो मिथिया माबा स्किप भिडिअ जादों नोंना सोर नायदों कमेन्ट खालामदो दे जोंहा लोगोफोर ओइ गाइखेर आधा केजि दोनफिनहाय आंनो आधा लिटार माबा फुदुंनाया खामजोब्बाय आंना हा दायो आयु माबा नुदों थुमफ्रु आयु थैसोहां थैखांसैसो माबायदि नुदों आङो दरखांबा नायोमोन नालाय दिनै दरखांबासो नालाय बेयावनो नुबोआसै आरो टावारानो नाङा आं ओंखाम जाजेनबासो जानदों ओमफ्राय ओंखाम जाखांनानै नायहरबानो नुदोंमोन आरो गाइखेरा बिसिनो नालाय एखमबा बावोथ' बै गेसाव माबानानै दोनबा बावसिगारो आंनिसो हाय मोहिनी दैमारि हाय
सोरो सासेनाव दसेबो जिरायाखै माने जाहैदोंमोन दा ने दसेबो जिरायानो न'आव ओंखाम जाखांनानै उन्दुबाय उन्दुयो एखमबा उन्दुबाथाय सिखाररोङा उन्दुयोना उन्दुआ बिदि मावनांगौ उन्दुयो मावबाथाय मावबाय मावबाथाय मावो मावाबाथाय मावा दुब्लिया फुरला फुरलि मालाबाबो साफा देलायनानै आराम दसे थानाय गैया खोनाजोबखायो आरोखि सोर नायदों दे खम खालामदों नोंना नोंसोरसो नायदों मा ओंखायनो माबायाखै रावबो माबा स्किप भिडिअ जादोंहाय नोंना फैदोंमोन दा नागिरहैफिनला मिथिखागौ आं नायला फैसा हाबगोन ना नायबा जौनाय नंगौ अटस टाइमा बारायगोन ना नायो बिदिखौ देनां मोनस्लाबनो मोननाय नङा बिदियावबा नाम्बार 1 खासो मायाव थुनानै मोनखो बिबो फैदो सोरखौ लेंहरखो सारालाय सारा गाइखेर लायनोसै हा जोंना सारा गाइखेर लायनोसै नै नुदों बे सारखौ देखायनानै सेससै ओइलाय मनायाव लाबोखादों मनासिखौ जोमा आयु जा मोजाङै सारा जोंना चक्लेट थेमासि लाबोखादों ओहै माबा स्क्रुड्राइभार प्लास दिहुनलाबायबाय सारनि नामै दिनै सारनो होनना बुंनाया नोङो खोनायाखै रानि माया मानो थांनाय फैनायावबो थावालाया थांनायनि फैनायनि सानदों बेथना इउ फिक्टिलाबो खृष्टानसो माथो दाख्लैसो नुदों हाबा जानानैसो दा खोनाबा गाज्रि मोनगोन खृष्टान आं मिथिसारामोन मिथिदों आं मिथियामोन जि गोथाव मानदों दिगुना बै गोजायाव थुना हो सोर नायदों कमेन्टबो खालामा नायखुमाबाय थाबाय आं बोरैबासो मोनबायहाय बुगालिखौनो नायखुमाबाय थानो मोजां मोनबाय हाखुआबो बोरैबा गोजौ गोसारनि दिनै नों कमेन्ट खालामहरलाय फैना फैया नायनो सोरहा मा बिहरलायखो मा लाबोलायखो बेखौ मिथिं दावथारसो दा मोसौ डाक्टार बायदिसो मोनदों दिनै कमेन्ट खालामनाय माबा मा होनो मास्टारफोरनि फार्स्ट पेमेन्टफ्रा बारा बुरजा नङा ने 25फोरल' मोनो 22फोरल'सो ए फैदों दस 20,000 जेबो नङा जोंहा जै बेथनाबो 20,000 खौना लाबोखायो लोगो नों माला जेबो राननोसै बेनो पास बेनो दुइ बेनो कारेन्टनि मबाइल रिचार्ज कारेन्टआथ' मासाव 500 आरो गेसनि 1000 हे प्रभु नैसानसै कारेन्टआवथ' बांसिनसो थाङो फिसालायासो सोजोबो नालाय आरो टिभि रिचार्ज मबाइल गंब्रै जोंनाव गंसेयाव 350 आरो मबाइलनिया माबा
मासुरि थांखायो थावा मैगं मेथाइ आंबो 300नि सोयो दाख्लै नेट पेकआ एसे खमद्राय जायोना 350नि सोजादों आरो बिदाङा 350नि सो होनायखाय जेनेबा नेट पेकआबो एखमबा थोआ जायोना गुवाहाटियावनो दं ने सुनिया मेथाइयावनो हाइस्ट थाङो खोमा बिराद मेथाइ जायो आंबा बिराद मेथाइ जायोमोन दासो एसे खम जाबाय मा जानानै थानो नङाहाय जायाबाबो मा जानानै थागोन जोंलाय जायाबालाय ओंखाम खहाबा नोङो सिराफोरखौनो मुरिफोरखौनो लगायनानै जालाबायबाय बोरैबा मोलाला नुदों ने मोजां नुदों एफा मोजां बोथोरा मोजांमोन जि सुनो लामाखौनो सिनो सोलाबा जाफिनबाय मा होगोन आंलाय हाथायाथ' बे मालाय आरएस फेमिलि आगारलायबाय मेरि साथि मेरि साजोननो खर' बोरैबा मोनो बार नायबाय थाबा थांसैहाय न'आव थांनांसिगोन नोंसोर गेदेर ना गेदेर नोंसोर लेंहरनायाव आं थांनांगौ ना आं लेंहरनायाव नोंसोर फैनांगौ हा जानोबो सिरियाल मोनब्रै नायो मोनब्रै ना मोनबा सिरियाल नायो मा सिरियाल नायो नों हारसाखौसो नायलायबावो हारसा ओमफ्राय हिन्दी दंमोन हिन्दीया मा कुमकुम कुन्दुलि भाग'आ मोजां नंलालै कुन्दुलि भाग'आ जाखायाखैनो माथो दासान्दि माबायाव टिभियाव ए टिभियाव ए फिसाजोनिसो जाबाय ओहो कुमकुमावसो दा कुमकुमनिसो इयो ओमफ्राय बैसोर हाबसननायसो कुन्दुलिनिया हाबसननायसो बिसोरो आं गाबोननो थांनो सानदोंमोन ओमफ्राय गाबोन खस्थ' उन्दुनो ओंखारदों आयु ससमा गानाबा नायजाला मेगना गुथिजोबबाय हारसाया हादानाव जोंनि साफानाया नायो अबेखौ नायो र' नायफेरबाय मोन्नोदखौ नायनो मोजां मोनो नायनो नंखाया बावदों आं गैला दोननांसिगोन रावबो कमेन्टबो खालामा साब्रै नायदों रावबो कमेन्ट खालामा आं बायो बिदि होननांसिगोन आं बाबायहाय बेयो जि मोजां जाखांबाय दा हरफिनगोन आयु दासो नायदोंहाय बेस्रा आरएस फेमिलिया जोंना बिजावजालिया आयै फिसा सना माइनाव नों फैबाय नालाय एसे इन्ट्रेस्ट जासिगोन आरो स्कुलाव दङ दिनै माबा मा होनोमोनलाय आबहावा साननि बिफां लाइफां गायनो फैदों गय बिफां फांनै लाना गायफैबाय आं नै मेनला दं लोगो बिथांजो मोनहा मेनला दं नै बिसोर गासिबो नोंनि माबाखौ नायजोबो गासिबो नोंनि भिडिअखौ नायजोबो नोंनि भिडिअखौ नायनानै मिनिगासिनो बिसोरो नैबे आंनिखौ नायगासिनो आरो लाइभ होनायखौ नायनो होदां बेखौ दासो मावखांदों आंहा दे दासो मावखांदों ओंखामखौ ना ओंख्रिखौ
ना जानायखौ ना लोंनायखौ ना न' सिबनायखौ दा सोलाबाखै जों मानसिफ्रा सोलाबबायहाय 11 जाबाय ओंखाम संनो फैबाय ने रायजोफ्रा नै नोंनिखौ नायलायबाय नों माबानि सिनायबाय आंखौसो फुरा न'नि बाहेरानिनो मालाय दे फुरा न'नि बाहेरानि दासो मावखानो दहायनो मावखांबाय ओमफ्राय स्कुलावसो दुनजाहैबाय आरो ओमफ्राय ओंख्रि संहैनांगौ ओंख्रिया दालि रुना गारबोखादों खांख्रिखला भाजा एवना गारबोदों एकदम हिटाराव दै गुदुं ग्लब ग्लब फुदुंनानै ब्र' हैसै दालियाव मायाव ब्र' होगोननो दैखौ दालियाव होनसै आरो मा थोरसि सुग्रा मेसिन थोरसि सुग्रा मेसिन ओंखारबायनोहाय लादो निथन बिमा सोनानैल' होनांगौ नाथाय दुगैनोसो मोनथ'वाखै दुगैथ'नांलाब्रा र' दसे रायलायदो गोबावजों फैनायनि खोथा थोरसि सुग्रा फैबायनो निथन बिमा बायदो आं बेलेग बुस्थुखौ बायाबाबो थोरसि सुग्राखौ नांथारगौमोनलै हा संग्राखौ नाङालै आंनो संनायाबा मायदि संगोन थावा आयौ मानसिया आजादि थानानै मोनजासिगोन माथो बेमार फुना होग्राबो थाबावसै दे फुना लाइक दानजावजालि दे थिंखाव होननोबो लाजिलाय लाङोहाय आङो दे गोजोननाय थाबाय होनदोहाय दहायो दहायो मा होनना सोंदोंमोनलाय दहाय मा होनना सानस्रि दा इंलिसनि मा होनना सोंहरदोंमोनलाय थोद बावबायलै where are you from होनदोंमोन नामा थैनोसै आंहा ओमफ्राय बुंनोबो रोंला where are you from होनबाय बाक्सा उदालगुरि चिरां आसाम होनलाबायबाय आं चिरां बिटिआर आसाम होनदों आं चिरां बिटिआर आसाम थोरसि सुग्राखौ आं लाया थांना थासान्दियाव दे मोजांहाय आं थोरसि सुग्राखौ नांगौहाय बेलेगखौ नाङाबाबो हैनो हागोन ना थोरसिखौ माबायदि सुगोन थोरसिखौ मोजाङानो सुगोन बियो दहाय होननायाव चिरां मा होनोमोन चिरां बिटिआर आसाम होनना बुंहरबाय आंनि भिडिअ नायो होनलाय जावजालि मोनहानो नायो नायगोना नाया नै सोंहरदों दे गोसा होन खोनायाखै नायो नै सामफ्रामबो नायो नै बिसोरबो सामफ्रामबो नायो माबा मोसानायखौ नायबाय थायो मा रिल्स हेलि मोसानायखौ नायबाय थायोनो टावार नाङिखौसो गाबोनो टावार नाङानो टावार आमलि मोना टावार नाङानो मिनि हरबाय गाफां मिनिहां आयु मानो गाफां मिनिहां जालाबायखोसै जाथारनाङाहाय बे गाज्रिथार सोर नायगासिनो साब्रै नायलाय साबा नायलाय कमेन्टबो खालामा सासेल' आरो साबा सासेल' जों दासो नायसोनो रोंदों मा ओंख्रि संखो हाब बिजावजालि मा ओंख्रि संखो बिसोरबो साफा साफा सिरियाल खुलिथोंसै आंबो नायनोनो खुलिजोब्बालाय गाव गावनो बेस्थ' जाबा नायनो बायोना मालायनिखौ गासिबो खुलिजोबबा नोंनिखौ सोर नायगोन आंनिखौ सोर नायगोन बिसोरबो खुलिजोबबा एसे स्रां मोनबा बेखौनो आन्दाज मोनो नालाय ओमफ्राय बेरे मोदै फुनै सानफाफ्राव ओंखाम जाखांनानै थाबा ओरैनो
माबानानै सोहोनांगौ बेरे मोदैखौ फुननांगौ नङाबा मा ओंख्रि संखो खोन्थादो दे माबानो बेदर नागिरो ओंख्रि ना मा ओंख्रि दिनैथ' बेदर जाया दिनै बिस्थिबारसो गुरु बारायसो दुरबल जायो आरो मोसौनि बारायसो दुरबल दिनै जाबाबो बिफा इसेबां जेबो जानाय गुरु बाराय मोसौनि बाराय आसुगुरा नै लाल साहायावबो एसे होयो जोंहा हा ओमफ्राय जारिजोंथ' आरामसे दे मोदोम दे दे संनानै दैथुन होनानै बसुमतारी जानो एकदम हागोन दे गोजोननाय थाबाय आं बारा मा होनोमोनलाय बरायनो रोङालै मानसिफोरखौ फानलु फिसाजों बिजों आराम संना होदो आं बारा जारिफोरखौबो बरायनो बारा रोङा दे होनांला बोदोनफोर आरिफोर माना मुनि आरिजों दहायनि एलबि खोलाय आराम मानो जादो बिदै जेब जेब दाननाय बेजों दानाखै आसियानो एसे थङालिसिना माबा थुबा माबा थांलाबायो दानाखै आंथ' सामफ्रामबो दुगैनाय नालाय खर' आयौ लोबनाय आर एस फेमिलिया माबायदि माबा हरदों आङो फरायनो रोंलायला जोब्बाय ना जोब्बाय मालाय नामखौ सोलायनानै मानो इदि होनबाय थायो खेबसेखौनो लांखा नोङो आंनि होननांलाब्रा जाला जोब्बाय फैजोबबाय मानसिफोर सोरबा गोसाथार जाबाबो इउटुब नोंहाथ' चेनेलाव बिदि फाग्लाखौनो लादोंमोन गैयाबाबो बेखौनो 20 लिरहरदों थाखा हरो आङो नामखौ होनदोब्रा मानो इदि होनबाय फनाव आराम थानांगौ सोना दोन बुरजा लांखानानै होमबानो टाइपआ बारा जानो हाया मा खालामदों दैथुन बसुमतारी बसुमतारियालाय संनानै आराम जादो फरायहाय ओरैनो फरायनो जाद्रायबाय फरायजायाहाय आं स्कुलावसो दंना ओमफ्राय बे थास' आथिं ओंख्रि थास' बिथुरियावथ' होआलासिनो फरायनो दोनखादों उसुबिदा मोनो थास' आथिं थास' बिथुरि फाग्लिलाय दालिबो नोंहा होदो न' सिङाव थानो हारसिं ओंख्रि होदो बखिबाय थायो मैसोजों आंहा नै मिलौ जानला मानला बिबारबाबो बाहेरायावसो बिबारबाबो फिसा आथिंबाबो फिसौफोरजोंसो दंफैलाबायो आरो नोंथ' थास'आव गरब्रै गरब्रैसो होनानै जा जेबो जाया बिज्ला जाबा इयो टाइफड जानो हागौ नालाय बेखायनो बेखौ होखानानै जायो मा आं मा ओंख्रि बिराद जाखो जायो आरो संखो दे मोनजाया आंना खिथादो गासैबो बेदरखौसो आरेसाबो जायो आं दैथुनाबो गुमै गुमै दैथुनाबो होनदो गुमै ओमफ्राय गुमै होननांगौ ना मा होननांगौ ना आगै होननांगौ आगैखौनो होनसै दे बाजै होनो नालाय आइयोहै मालाय आइया नंगौ माइरं मोनबोबाय फानलांदो फानजोब्बाय फानगोन मोनदांहाय फाग्लिया सरि आगै दैथुन सना आं जंखायदोंसो सना दे जंखायदोंसोनो सरि ए आगै डाक्टारनि दैथुन सना आं जंखायदोंसो दे जंखायदोंसो सना दे आयै मालाय दैथुनखौ सना होनलायबावबायसोहाय आंहा सना होननो उसुबिदा नंगौ मोनोहाय ना माया आंनि हौवाखौबा सना होनफेरा आङो होननाय जानोसै हौवाया खोनानांगौबा होसोलाबायबा जारला जागोनहाय मालाय हौवाखौ सना होनजालाबायनाय नङाना नै फिसाफ्रा जोंना बिमा बिमाजोंसो जेबो नङा बाजै मानि मिनिनाय होननांगौ बेखौ मोसानि मिनिनाय ना सिंहनि मिनिनाय गावहाय बिदिनो सानसे गैलाबो दानो गोनां आंहा ओरैनोबा लोगो हमनांगौ आयौ सोरखौ दैथुनखौ लोगो हमसै नोङो दैथुनखौ लोगो हमनांगौनोहाय मालाय आरेस अबाव लोगो हमगोन क'क्राझाराव ना बिजनियाव ओमफ्राय नेक्स्ट सुनिबाराव गाबोननिफ्राय माइ गायनाय माबागोन ना जागायहांसिगोन जों गामिना बाथाबारि जायना आरो मा होनो गोलाना दं ओंखाम ओंख्रि संदों मा होनदों गोलाना दोननांगौ दं फैसाफोरखौ ओंखाम बिराद ओंख्रि खस्थ' जायो सोरनाबा संदोंहाय ओंखाम हाजिरा ओंख्रि संदों मावग्राफ्रा ए खस्थ' जायो माबाया मोजां रुमाव स्पेसियेल रायलायनांगौ आयु स्पेसियेल खोथा रायलायनांगौ दंनो हालाहां मा स्पेसियेल खोथा रायलायनोहाय सयथि मा स्पेसियेल खोथा रायलायनो मालाय स्पेसियेल खोथा रायलायनोहाय दैथुनजों आं दुगैनोसैहाय जाला मा दुगैनो बेलाय गावनिखौबा जोबजासे नायो आं मा दुगैनो बेयो एसेल' दुगैनांगौआनो जारलासो दङ थांनांगौबाथाय गैला नोङो आंनाव थांलाबो आंनावबो नों फैनो मोनला बिमाखौ रायदां आंबो नोंनाव थांला नोंबो आंनाव फैनो मोनला आलासिबो जाफैनो मोनला बाथाबारिखौबो नायफैनो मोनला थांनांगौबानो दुगैथ'नाङा र' कल्पना बिमानाव फैगोन मालाय कल्पना बिमानाव कल्पना बिमाया मिथिया सनाजों रायज्लायथ'दोनो थै जायो नामा नोंलाय माथो थांल' एसेल'
बिदि डाइरेक्ट होनांला दिनै माबानिफ्राय थांनांगौआनो जारला दं एबारनिफ्राय बिदि डाइरेक्ट होनांला दैथुनालाय मा ओंख्रि संखो दैथुन आगैया दैथुन बिबोनाङा आजादि फेना होबाय सानसे उन्दुखायोमोन ओजों फिसा आं रावनावबो थांलानो दे निफ्राय बिमाया रावनाव फैलानो गोसोआव लाखा साखि साबोद मेरला दं नै साखि साबोद बे खिथुआव सासे दं नैयाव सासे दं ओरै मेरला दं साखि साबोदा खोनासंना लाखा निफ्राय बिमाया फैलानो नैबे आब'आ मा ओं होनलायदों गायाखै मालायबा खननानै ओं होनदों ने आब' खोनाखै हे फननिखौसो होनदों दे ओइ मिनिदों दसे आगै दैथुननानै थांखो ना माखो माथो कमेन्ट खालामथारला लाइभ होदों होन लाइभ होदोंनो होन लाभ होदोंनो होन लाभ होदोंनो होन आं मिथिलाय लाङाहाय मा रायलायो मा मायो बिसोरो लाबा बेखौ बबेनि बिबोनां बिसिनि माहाजोन बिनानाव खांदोंमोन 5,000 फैसा लांदोंमोन आरो दाख्लै एकदम हाखु होफैनो ओंखारबाय बिदाजों रायजाबाय मालायनावनो मेरला थाखा फोजोबनानै थायो 5,000 थाखाखौ लानो होफैना बे सावरुंनि ओमफ्राय दा बेखौनो खिथाहरदों आरो बोरैबा दानो होफैनो आं हारसिंसो थांसै जोनोमावबो हारसिंसो फैखानाय माथो आयु हारसिं थानोसै नाहाय मालाय दे आंहा हारसिं थानो हायाहाय हारसिंसो थानोसैनो मालाय निफ्राय बिमाया फिसाफोरखौबो लाफालाबा होमबा हारसिं थानोसैबा आंना दोनफैजोबदो मा ओंख्रि संदों होनदों खोन्थायासैबो दैथुन आगैया खारलांबाय खोमा बाय बाय होनालासिनो गोलानासो दंनो मालाय ओंखामखौ संदोंनो बाय बाय सना आंनियावबो फै दे दसे उनाव बाब्रे बाय बाय लानानै गावनियावसो लेंहरबावदों दे थांदो दुगैदो मोजाङै हु मोदोमफ्रा खना खनला गासिबो खोनालाय रायलायनायखौ नों बिनिखौ खोनायो बियो आंनो कमेन्ट हरो ओमफ्राय आं माबादों आरो खुलुमबायनो बयखौबो खुलुमबाय होनहरदो खुलुमबाय बयखौबो नै खुलुमबाय दे खुलुमबाय हरदो प्रटास हरदो रोंगौहाय बिदि रायलायनो रोंबासो जायो खोमाहाय हिन्दीबो रायलायोबा बियो हिन्दीबो रोङोबा आरो हिन्दीबो अरे एलवि स्क्रिम मेम मस्ट वेलकाम होनलायबा मस्ट वेलकाम आं बिदि होनो रोंलाबा Where are you होनबा I am doing now मोजांखौनो नुवाखैनो नुवाखै रायलायग्रायानो दाबो बेनो दङ सोलायाखै माबोरै सोलायनो गाव गावनि आखुखौ रावबो सोलायनो हाया बोरै सोलायनो हायो खायसेना एसे दस्रा जायो होद आं मिथियाहाय आंना बेनो बे इंलिस रायलायनायखौसो मिनिखोना माखोहाय थांलाय जाहैलाय खेबसे सोरजों रायलायबावनांलाय कमेन्टबो खालामाबा हारसिंनो रायलायखानोसै मा बुरि मानसि जोंनि जिरायबा सिखारनो बायो मोजां नुवाखैनोहाय र' एसे ओरै खहे खहे जानानै थांसै आं फैदो नोंखासो जिरायसै एबार सोलाय सोलाय जिरायनांगौहाय मानसिफोरखौ एसे सिनायनाय नुबा नायो खोमा आंनियालाय जायोना जायाथाय नोंना जायो नोंनिया जायोहाय मोजां नुयो
नै लोगोफोर होननानै हा मालायनिफोरखौ नायबाबो खुगा सोमाव बानायो होननानै रायजायोबा ओंखायनो गाव गावबाखौनो नै आंना स्वामिया नै आंना ओरैखौनो गिदिर थाबाय आरो दाख्लै सोरमोन फेसबुकाव आरो बाथा बानायनायालाय मालाय गथ' मोजां बानायदों मैया जुनानि बाथा एबारलाय मोजां नुदों नुवाखै नायलाय माबा बोरैबा थाबथा थुबथा नोंहा मोजां नुदों नुवाखै बोरैबा नुथारदोंहाय आंबा जिरायनानै सिखारबा फारग' बिमाजों एक जायो मा नुवाखै बोरमा माबा नहा खालि खायलेंल' बेना बासायानो बे फारग' बिमा नङा फारग' बिमाखौ नुफेरदों नोङो होनदों आरो ओइ जाथ'बायहाय दिनै भिडिअ इडिट खालामनांगौ दे नोंनिनो सानसै बानाय आरो आगार रावबो नायनाङा दे बिनि माबाखौ आरोसिनिखौ ओइ सुदेमानिखौ रावबो नायनाङा नों खारलांसिगोन ना दसे उनाव दे मा दसे उनाव बेलाय रावबो नायनाङा दे इसोर दानो मबाइलखौ लायै आनसाबस्क्राइब खालामना गालांजोबगोन आं नोंनि नटिफिकेसना फैबायदि बायबाय सनाफोरनो बायबायना जिबाय नोंनि गोसोसै बे आब' मेदाम आरो मा होनो स्कुलनि अंगनबादियाव मावो ओमफ्राय बिदि जिरायफाया जोंजों दिनै माबा आबहावा सानस्लायनो सानखायसो जिरायदों मालाय क्लाससो लायो जों बिमायासो बाहेरायाव नेबाय थानांगौ आरो मा होनो फुख्रि फला खाथि नालाय ओंखायनो एसे फिसाफोरखौ उन्दै नालाय नोजोर लानो फैनांगौ जायो आरो नोङा नंगौब्रा आसासो फैबावगौ आंना लोगोआ फैदो जोंहा हेलौ लोगोफोर होनसै फैद' सासे गैयाबानो गैया जायो आंबो थाफागौमोन जाद लाफाया जोङो साख्रियानि हिनजावफोरखौ आंबो थाफागौमोननो निखुन बिमाया जों लाफाया गारि खारनाय मानसिफोरखौ जाबदे खारबाय मोजां थालांबाय जोङो साख्रिया थालांबाय हालुवाना खारबाय साख्रिया थालांबाय हालुवाना खारबाय गामियाव थाबा लेखा रोङानो नोंसोर लेखा गोरों जाथोंसै दे दोननो रोंला बियो दहायनो बायबाय होनदोंमोन बायबाय जिबाय होनदोंमोन नै सासे फैबावबाय नै मासे गाज्रि जाखो नोंनो आंखौ गाज्रि नुदों आंलाय माथो गाज्रि जानाय बायदि नुवाखैलाय स्लिम नुदों माथो मोखांखौबो सिथर जादों मोखाङाव सिथर जादों ससमा खुबा एसे गाज्रि नुयो आरो ससमा गानबा एसे मोजांसिन नुयो गानफिनसै आं गाज्रि नुयो ससमा गानाबा मोखाङाव सिथर बेरनाय नुदों गाज्रि जानाय नुनायखाय नुदों होनदों रावफोरा गोदै नंलानो गोदै रायलायनांगौ माबायदि गोदै रायलायनांगौ आं सना होननो रोङालै थारमाने एसे बोरैबा मोनो हौवाखौबा होनफेराखै आङो नै सानैल' ओमफ्राय सासेया कमेन्टखौ खालामा जाबा दाजा निउटन बिमाया कमेन्ट खालामसाबगासिनो नांलाय खमलायनो बेसेरा अन्थाव बाथावनो रायजानो गिनानै थायाखै दहायनो बायबाय जिबाय होनदोंमोन नै बिहाबो फिसालाखौ नेनो फैलायबाय देखायखानाङा नै बोरैबा नुयो गैला लाथिख' जाबाय
आथिखौ जाबाय गैला नेट नाङाबा दिन्थिखायाना ओहो थांबाय इनि लाइट जादों नेट नाङाबा दिन्थियाथ' थांखो ना माखो जोंना बिजावजालिया हाफा होननाया ओइलाय सासे दिन्थिफिनबायना सासे दिन्थिफिनदों थांखो ना माखो जेन' सोंदां माबायो कमेन्टआ थाब फैयाखै हरबाबो थाब स'जाया ने थाब जाया माबा बेलेगनि मबाइलावसो नुग्रोबावो बेलेगनि मबाइलाव नुग्रा ओमफ्राय इयाव कमेन्टआ थाब जाफैया मा ओंख्रि संखो दिनै स्कुलाव दालि आलु माला मोनबावगोन मामाजिनि फैसाया आं बाबायलै माइ गायनो मोनबा हामगौमोनलै माइ गायनो गनायनि मामाजिनि फैसा 10,000 सेल्फ हेल्प ग्रुप ना बेनोथ' जादों बेयाव खारनाङालै गोलैयो आंहा फिसालाफ्रा गिदिर जानायखाय मोनलानो गिदिर जानायखाय नङा नों बैसो जानायखायसो मोनला आं नङा गथ'फ्रा आंलाय बैसोबाबो दा 60 जाखायाखैना 60 जायाखै ने बारा थाब जारलासो माथो गथ'फ्रा देरगौबा सरखारि बे सरखारनिखौ आसा खालामजायो एखमबा मोननाय एखमबा मोनो बिसिबांबा गोबावजोंसो मोनो सरखारनि फैसाया मोनगोन होनबाबो नांगौ समाव मोनाथ' नांनायखौथ' नांथाराय आंनो लालाबायबा नांगौ जाहैयोनोथ' नों माबा मोनसे खामानि माबा गोदान खालामबाय थायोनो ना उनाव सुख'नांगौबो जाहैयोनो गैलाहाय दोनसै गैयाबाबो मिथिखायाना होनानै दोन स्क्रिन होनानै दोन मोसानायफोरखौनो प्ले जाफिनबाय थायोना गोबाव होनानै दोनबा 9 घन्टा गाहाम फैयो 4 घन्टा 5 घन्टा दालाय नोंसोर माबायदि क्लासाव मोसानायखौ होनानै जायखिजाया नों सोरबा मोसानायखौबो खेबनानै बैखौ होनाङा आरो कपिराइट फैयो नालाय सल'खौ होबा स्क्रिन माबा जायोना बोरै खालामनो रोङाना बै स्क्रिन कास्टआव थांबानो जायोना इयाव आंबा एखमबा होयो र' दा खिथारनां स्क्रिन माबायाव जाबाय ओमफ्राय दोनबावनांगौ दोनबाय थाबानो गोबावबानो दुब्लियाव फैयोना मानसि फैयाबाबो दालाय सोरबा ओरैनो दोनबाय थायोना ओंखायनोथ' बै सासे मानसिया बिदि दोनबाय थायो रावबो नायाबाबो रावबो फैनाय फैजों खोथायानो गैया अन खालामनानै माबाबाय थाबानो दुब्लियाव फैयोथ' हरसे दोनो सोरबा आयौ हालाहाय सायाव स्क्रिन कास्टआव मोसानाय होनानै दोननो होनदों मोसानाय माबा खालामनानै दोनो जेनेबा मोसाबाय थानाय बे मोनसेयानो ससेनिफ्राय ससे 30 सेकेन्ड बा 30 सेकेन्ड प्ले जाफिनबाय थागोन हरसे प्ले जागोन बियो नों हरसे दोनबा होमबा दा मोनानिफ्राय होबाय थानोसै आं जेनेबा माबा वाच टाइम मोनोबा जायखिया माबा नोंसिना नेट नाङोना आंथ' नेट नांबा ओरैनो खालामनो हागोन न'आव ओमफ्राय जोंना नेट नाङाना दे बैखौ हाबदो जइन जादो बैयाव थांगौबाबो जेबो नङाना सानसेयाव 2 घन्टा खालामनायाबो गोबावजोंबाबो जाहैगोन फैसाखौ मोनगोन थिनगासिनो बिसोर दाहालागै सानबा सानबैसो थांगासिनोमोन आइया नोंहा आंहा मोनहां जाबाय फैसाया 1000 मोनहां जाबायानो दोनखा ओइ मोनसे माबायाव हाबदों आरो आयं माबा मोनसे एप आरो जइन जानांगौ आरो ओमफ्राय जाहैबाथाय कइन्स लानो हायो ओमफ्राय इयाव 1000 फैसा मोनो आरो जेनेबा मास नोंहा थाब लानो हाबा थाब मोनबाय थाब जाबा मास मोनसेद्राय नङा दां आंना मास मोनसे जायाखैना जेनेबा बै वाइ बिवाइ बायदि नंला आरो कइन्स लानांगौ आरो एखमबा सोलाबाबा आंहा थांगौबाय दाख्लै खननै नेट नाङैखाय जोंना नाङो नांनायालाय कइन्स लाबाय थानांगौ नालाय ओमफ्राय लानो हायाना न'आव नाङानो बावबाव फैबाय थागोन नों लासैसो स्कुल खुलिनायखाय सायाव थाबाय बैयाव थाबाय थाबा लासै जायोना नेट नांगौ आंना मनिजाखांसिगौ मोनसे चेनेलाबो जुमाय मावनांगौहा मिथिया फनानो थां नोंना सोर सुस्लाबनाय मोखाङा हौवा 12टाफोराव एसे नाङो बे 12टायाव सोरहा बिदि मबाइल माबानायनिसो बेलाय उन्दुनायनिसो लामायाव होथेजोब्बायहाय गाज्रि मोनथारो आं बेनि थाखायबो बिफां गिदिर औवा जालाबायबायना
लामायाव थांनायमोनबा फैनो थाखाय फैनांबाय जागौना दसेफोर नोङो 3 घन्टाफोर होनो हाबाय सिरि मोनबाव खालामनानै दोननो हाबाय जोंना फेरिफेर जायाखै मा मोखां आरि खर' होलायनांगौ जायाखै मा मोखां आरि खर' होलायनांगौ स्किन खालामहैजोब्बाय आं लोगोजोंसो खालामफैदोंमोन नेट नांजागासिमोन नामाथाय बेखौ खालामसै आं दे गोजामखौ गोजामनानै गोदानखौ गोदाना आंना जाथ'वाखै र' जाखांबा हाबनो हागोन माने जाथ'वाखै आरोखि आंनाबो माबा खालामदों नों इदि फेस होनो हागोन नोङो ओरैनो थाबाय थानांगौ ओमफ्राय 2 घन्टानो आरो नों बबे टाइमाव होयो दसे जि दानायावबाबो होनो हागोन 2 घन्टाल' 2 घन्टा सानसेयाव ओमफ्राय बेसेबांबा 10,000 ना मा $1 मोनोनो सानसेयाव $1 मोनो बैखौ थाबानो 2 घन्टा थाबानो $1 मोनोनो ओमफ्राय 20 दिनाव 2,500 जाहैयो खोमा फैसाया 20 दिनबानो खोन्थानांसिगोन र' ओमफ्राय मानसि सोबा मोनलायो खोमा इबो ने मानसि सोनो हाबाथाय एसेफोर 10,000 नामा कइन्स मोनो खोमा बिदि आं सोफेराखै रावखौबो एक्सपार्टबो नङा नालाय बारा बै आंनि लोगोआ हाब्बाय बेना मालाय 4,000 बेहा मोनखांबाय दाख्लै 1,000 आंनाबो एसे मोनहां जाबाय आरो सानबेसे नांगौ 86 ना मा जाबाय 1 विक जानांगौबा दिनै आरो 2,000 मोनबावबा 90 बारहैसिगोन जासिगोन आरो खैथायाव टाइमालाय आयौ संनांसिगोनहाय थांनोसै आं नों थांसै बिदि बन्द' खालामदोंबालाय सिकिम कासाव थांनांगौमोन बबे बन्द' खालामनांगौ बन्द' खालामनाय